लोगोफोर, बयखौबो गोसो गोरबोजों बरायना लाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। जोंबो बिश्वकर्मानि मोजाङै दं होनना लानांसिगोन। दिनै जोंहा दिनै बिश्वकर्मानि मालाया अमा बेदर जादों खोमा, बयलार जादोंदां, सोरबाफोर ना जादोंदां। जोंहा दिनै मा खालामनो नागिरदों, नायलांबाय था भिडिअखौ अननानै जोबजासिम, होमबानो बुजिलांगोन आरोना। दा जोंहा मुदुफुल सुदों, सासे रान्दुनि आयार लाबोदों आङो रितु। आंखौ बुंफिननोबो हायोब्रा, दा बुंथ'दोंसो। ओमफ्राय जोंहा मुदुफुलखौ दा हाना लाग्रोबाय। बिगुरखौ माबाया हा, बिगुर होनाङा, बिगुर होनाङा, माबा जायो हा, गोखा जायोहाय। लेम लेम बिगुरखौ। दा बिगुर मुदुफुलखौ इसोरो बिगुरैनो होनो नागिरदोंमोन आरो ना। दाउ मोजां गैया। दंलै इथिं दं। ए आनो उन्दुग्रायाव नायलाय। नोंसोर बेरायहै दा। ओमफ्राय दा इसोरो मोखां नुजायानो, बिनि थाखायनो आङो नैबेखौल' खोन्थाबाय थादों आरोना, माबाखौल'। ओइयाव नायहैथांब्रा नै उन्दुग्रायाव जाद जादनो। नै इसोरो बेखौ रुखिनानै लाग्रोसिगोन। अ दाउनो बेखौ रुखिनानै मा मा लगायनानै जागोनथाय आं मिथिलाहाय। आं उदैसो साबाय थादों, आंथ' बेमारिखा, उदै साबाय थानाय मोनबाय थादों आङो। नै बाय सासे जानो गिनायानो जानायावबा जायो। खामफ्लाय फैनो। मोनामलायनाय कफि। बे मुलि होनाय बुस्थुआ मोनाम। ए, सुनानै माबाब्रा। मोनामखाबाय रोदाहाय। आं मुदुफुलखौ हानो हायाहाय, माननाय मोनो आं। सिथासेल' होदां जानांगौ। माला लाबोनायमोन? फिसा फिसा र' बे गेजेरनिखौल' हो। मैया हराव लाबोदों, दा संगोन बेखौनो। मोनामखाबाय। हा? आं उदै साबाय थादोंहाय दाख्लैनिफ्रायनो, बेमारानो आंना जोबनो रोङा। जोंहा दाख्लै लाबोनाया दहाय सोमना दोननांसिगोनलै। दाबायदियाव कफि जाया। लाबोबाय थायोहाय जोंहा। हा सैथा बेखौ बाल्थिङाव सोमनानै दोनलाय रितु, ओइयाव फिल दै फिल्टाराव बाल्थिं मोनसे दंमोन, बेयाव दा जानांगोन। बे हानानै सोबाव। नैबे मुदुफुलखौ रुखिनानै लाग्रोथोंसै आपिया, ओमफ्राय दा मा खालामगोन आं खोन्थागोन। ओमफ्राय नै इथिं आं माबा मोनसे बुस्थु देखायगोन आरोना। नै जोंहा बुमसो राङा नुवाखै मा दाउ इयो, दाउलुर बेरदेरबाय, दाउलुरनो दाउलुर खिथु। नै बाल्थिङाव दै, बाल्थिङाव दै, आइ दै हा खारनो नागिरदों, खान्थि खोबनानै दोनदो आख'। ओइ नोंसोर फिथा जाया गैलाहाय, थैखागोन, थैबा थैथोंहाय। बाल्थिङाव दै सोदों, ओमफ्राय माइरं फवासे होदों, ओमफ्राय सोमनानै दोनदों बेखौ खोबनानै। आथा एसे, ओमफ्राय सुजि एसे, मा होनदों सदा मा बेसन, बेसन एसे होदों आरो सुजि, ओमफ्राय माबा कबि मुदुफुल। संख्रि लाबोदो। संख्रि होबाबो दा संख्रि हो, संख्रि होफिनसै। नै दाउआ माबा मोनसे सावै बायदि। ओइ दा सोरांनि बार्थडे एबार बेफोरबायदि बानायनोसै, ओमफ्राय केक बानाय। रानिनि बानलु लाबो। अ लायथां लायथां। संख्रि एसे होदो। बाब सेनिबो होनसै, गोथाव जागोन बायदि मोनखाबाय। पकरियाव एसे एसे होयोब्ला। एसे एसे खालामसिनो ना। नैखौ दा पकरि होनगोन ना आन्दाजाव होनगोन ना पकरिसो जागोन इयो ना आलु चप होनगोन, सयाबिन चप होनगोन। बे सायाव मानो बिदि जाखायो मिथियासै, ओंखायनो सदा होदेरदो नामा पकरियाव? जागायजेनबाय। थाव दुंदों। जोंहा न' बायलाखौनो देखायबाय थानोसै, जोंहा गेस बायलाखौनो। रानि रानि नै आयो आलु सेवलि नायदो। जेबो अरजाया दा मा? मा खालामगोन? जै बिश्वकर्मानि जै होननो हाया रितु? जै बिश्वकर्मानि जै होनब्रा, मा जाग्राफ्रा सिरि थाबालाय मा जागोन बेलाय? होनालै इसोरनो जै होनो इसोरनो। ओइ बुरै थादो, आं लांदों। एसे जायो। जोब्बायानो नै, सावखांबाय। न'खौनो माबायदि नुयो। बन्द' खालामसै गेसखौ। अ नै साखौ थिखोनांगोन आरो माबानानै। जगार जाजोब्बाय, जा जानांसिगौल' लोंनांसिगौल' नै। साया मा एसे बुरजा हा? हो? मानसि हिसाब दोनहैदोब्रा साया साब्रैल'सो। एसे लोङा गथ'फ्रा लोङालै ना। आबौआ दा लोंगोन ना दोनथां गुदुं खालामो। बे लोङाखै जानो बुंबाय। नायदोसो आङो माबायदि जादों होननानै। बुस्थुआनो उल्था जाखादों। सोरांदोंमोनथ'। गोथाव जायाखै? इदि होननांगौमोन। गोथावथार जादोंना? जगार जाजोब्बाय लोगोफोर, नै आसोलफोरा जाबायानो। जोब्बाय। नै आं साहा लाबाय, ओमफ्राय जानोसै। नैथिं रानिबो दङ जोंहा। नै बोरो माबायदि? मोजां जादों। हा, गोथाव जादोंना जायाखै? लाजिनानै माबायदि मोखां खोबथेदों। ओमफ्राय आरो सानैयाथ' संग्रा सानैया, बिसोर सानैया ओंखारखाया मालाबाबो, मालाबासो देखायनोसै इसोरखौ आङो। हा, देलायबा देलायबा देखायगोन आरोना। ओमफ्राय आंहाबो देलायाखै, बिदिनो गादा गुदायै दङ। नै खानायानोबा बिरफुंजोबनाय। ओमफ्राय बिश्वकर्मानि मालाय गोथाव गोथाव जादों खोमा सोरबा सोरबा, अमा बेदर, दाउ बेदर, नाफोर, चावमिन, मम' होननांसिगोन आरो। ओमफ्राय जोंहा पकरि बानायनानै जादों आरोना लोगोफोर। पकरिजोंनो जों गोजोननानै थानोसै आरोना दिनै। ना बेदरबोथ' फुजानि दिनाव जोंहा मोनजाखाया नालाय, बेखौनो जानानै थानोसै आरो। ओमफ्राय आंना उदै साबाय थानानै आं जानो हायाखै आरोना, इसोर जादों। ओमफ्राय एसे साखिनोसै आरोना, जानायसै एबार। गोथाव जादोंना? गोथाव जादों। ओमफ्राय आंना उदै सानायखाय आं दिनै बारा जानो हानाय नङा आरोना, थावनि बुस्थु नालाय एसे खम जानोसै आरोना। एसे खाथो जादों जे लास्टाव खाथो एसे खाथो। बे थावनि माबा बोरैबा जादों दां। जादों नोरसिङानो खाथोथो मोनजादों। गोथाव जादोंमोन। नोरसिंखौ बांद्राय होबाय नों, उनावबो खनसे होबावदों ना, बेनो जादों आरोना। बिश्वकर्मानि जा पकरि बानायनानै जानो हा? सानायाथ' लोगोसे थाखायोआनो, फुजानि सानायानो बुरजा जोंहा दंबावो। बारा सानाय होआखै आरोना। थांनो ओंखारबाय इसोर नै आसोलफोरा। नों बानलुखौ बबाव दोनखो? ओइ अरखौ ओंखामखौ खनसे नायनानै अरखौ माबाना होलाय। बे नैयाव फाथैया दं। जाखांबाय लोंखांबाय आरोना, गोथावानो जादोंमोन। हरनि ओंखाम ओंख्रि संनोसै। आलासि फैदों नै। सुदेम, गोथाव जादोंना जायाखै? जादों। ओमफ्राय बिनित, गोथाव जादोंना जायाखै? जादों। जों सासे दंबावो रानि, नै लाजि गुसुथार इयो। नैबे बिबोनां जोंहा इ गिदिरखा बिबोनाङा। ओमफ्राय नैथिं दङ फिसाला ना मोजां। आंखौ नों मा जायो दे मादैखौनो बावबाय, मादै होन। मादै। जोंहानि बे बिबोनां, बे फिसाला, नैबे बिबोनां सिख्ला जोंहानाव बिश्वकर्मानि साना जानो फैदों आरोना। ओइनो गोलैजोबसै नोंना। नोंना बोरै फिथाया दहायनिखौ होफिनदो। नैथिं सानै दं आलासिया। ओरै फै आलासि नुजानो फै, कुसुमि फै, नुजानो फै।